बिटिआरआव बिजेपिनो गोहो जगायोब्ला साफ्रोमबो नोगोरारिफोरनि हानि मोनथाया होगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बिटिसिनि बिसायख'थिया खुंजानो बारा गोबाव गैलिया। फैगौ बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय मोनफ्रोमबो दोलोआनो बे समाव गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामगासिनो दं आरो बे समाव बिटिआरनि दाब दाब थावनिफोराव जेसेबां हागौ बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामगासिनो दं। बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि पानबारियाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बुंदों, बिटिआरआव बिजेपिनो गोहो जगायोब्ला साफ्रोमबो नोगोरारिफोरनो हानि मोनथाय होगोन। थारैनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बेबादि बिबुंथि होनायनि ओंथिया मा? আপোনালোকে যদি বিজেপি দলক শক্তিশালী কৰে, বিজেপি দলক বেছিতকৈ বেছি সিটত জিকাই দিয়ে, আমাৰ বিজেপিত বাস কৰা, আমাৰ বিটিআৰত স্থায়ীভাৱে বাস কৰা সকলো শ্ৰেণীৰ জনসাধাৰণক বিজেপি দলে মাটিৰ অধিকাৰ দিব, ভূমিৰ অধিকাৰ দিব। সেই প্ৰতিশ্ৰুতি মই আপোনালোকক দিব বিচাৰো। जुदि बे खेबाव बड'लेण्डआव फामे बिबारा आबुङै बारोब्ला बड'लेण्ड एबा बिटिआरनि जनजाति ट्राइबेल सुबुंफोरनि इयुना गिदिर खैफोदाव नामा? गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बे बिबुंथिया बिटिआरनि थागिबि सुबुंफोरनि गोसोआव मोनसे गिदिर सोंथि सोमजिहोदों। संबिजितनि 6थि फारिलाइनि बायदियै दिनैनि सानाव बड'लेण्डनि हायाव बिटिआरनि जनजाति एबा ट्राइबेल सुबुंफोराल' हानि मोनथाय दं एबा हानि मोनथायखौ मोननो हायो। गोरलै बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला बड'लेण्डनि हाया बर' हारिजों लोगोसे गुबुन ट्राइबेल सुबुंफोरनिल'। अब्ला गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थारैनो फैगौ बिसायख'थियाव बिजेपिनि खुंथाय फैमारोब्ला थारैनो बिटिआरनि जनजाति ट्राइबेल सुबुंफोरा बे गिदिर मोनथायखौ खोमानानै लागोन नामा? बेखौ फैगोन समासो फोरमायसिगोन। আজি বিটিআৰত আমাৰ ৰাইজ আজি নিজে চৰকাৰ ভঙা আৰু চৰকাৰ পতাৰ সিদ্ধান্ত ল'ব পাৰে। শ্ৰদ্ধা ৰাইজ, আমি এনেকুৱা এখন বিটিআৰ বিচাৰিছো যি বিটিআৰত শান্তি থাকে, যি বিটিআৰত কোনো দ্বিতীয় শ্ৰেণীৰ নাগৰিক নাথাকে, যিখন বিটিআৰত সকলো প্ৰথম শ্ৰেণীৰ নাগৰিক হ'ব পাৰে, ইয়াত কোনো দ্বিতীয় শ্ৰেণীৰ নাগৰিক থাকিব নালাগে। আৰু যেতিয়া বিটিআৰত সকলো প্ৰথম শ্ৰেণীৰ নাগৰিক হ'ব, তেতিয়া বিটিআৰ শান্তিত থাকিব, বিটিআৰ উন্নয়নৰ পথত আগবাঢ়িব। মোৰ কেতিয়াবা কেতিয়াবা মন বেয়া লাগে যে আজিও বিটিআৰত আমি বহুত কাম কৰিব পৰা নাই। আজি বিটিআৰত আমাৰ 26টা জনগোষ্ঠীৰ মানুহে আজি মাটিৰ অধিকাৰ পোৱা নাই। আমাৰ বিজেপি দলে সদায় চেষ্টা কৰে যাতে সকলো মানুহে সকলো অধিকাৰ পাব পাৰে। এইবাৰ আপোনালোকে যদি বিজেপি দলক শক্তিশালী কৰে, বিজেপি দলক বেছিতকৈ বেছি সিটত জিকাই দিয়ে, আমাৰ বিজেপিত বাস কৰা, আমাৰ বিটিআৰত স্থায়ীভাৱে বাস কৰা সকলো শ্ৰেণীৰ জনসাধাৰণক বিজেপি দলে মাটিৰ অধিকাৰ দিব, ভূমিৰ অধিকাৰ দিব। সেই প্ৰতিশ্ৰুতি মই আপোনালোকক দিব বিচাৰো। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राया दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्रायनि फ्रेन्चाइजिया 24 जुलाइयाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्रायाव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि-जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर।
गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स। सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिसार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पल।